जों दिनै नै गौरां पार्कआव थाबायना फैदों आरो नै नायलांनो हागोन बेयावनो गोबां सर्ट भिडिअफोरबो लाबाय थानाय जायो एलबामफोरबो लानायबाय थायो आरो थ' बेयाव जों एसे टाइम पास खालामनो थाखाय बेयाव बेरायफैबाय आरो गौरां पार्कआव थ' फाइनालि जों बेयाव थाबायनो फैबाय आरो टाइम पासनि गौरां पार्कआव एरनोसो नुबाय थायोमोन आरो फार्स्ट टाइम फैदों आरो बेयाव थाबायनो थाखाय दा नोंथांमोना जेसे हायो आं गौरां पार्कनि भिउफोरखौनो एसे दिन्थिनो नाजादों आरो थ' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा दिनै भिडिअखौ नायलांबाय थानो हासिगोन आरो मा थ' नायलांबाय थादो जेसे हायो आं एसे दिन्थिलांबाय थानोसै आरो मा बेनि भिउफोरखौ Korea nang Korea चलो शुरू करते हैं